belai khana ka Tongthok ja khana bo haino chung tiniwo khana bo haino chini 12 taka jolawo khana chung biddi bazaro chung tiniwo ajabo khana bo chung tiniwo ajabo chung Vijay misil khaijanai keplai panna khaijanai tamni ka chung abono sanani muchungu chung ka thancha chini ekota chini unity chung borokno o jaga chini BJP ni ka BJP ni ka bini tamnai bini montrong kha sabka vikas o jaga o chung nuka chung jotoni khebia o jaga congress ni o jaga BJP ni o jaga ni kasak ni o jaga ni CPM ni communist ni গণমুক্তি পরিষদ ni তৃণমূল ni jotoni chung thancha ke খাবাকসা কে চিনি বরগ্রক যে ভারতীয় হালাম 19 দফা জাতি রং না তৈনে जों का भारतीय जनता पार्टी जों जनजाति रं जों नाहारमं जों जतन डेभलप नि बागै उन्नयननि बागै हामक्राइनि बागै जों तिनिव अ जागा जों बिलाइखन खा Tongthok जा जों तिनाव गयना माराव बाहायनो चिनि बुखुक जुग जों बिलाइखन तिनिव मोसालायजा रं थंलायजा तिनि बिलाइखन खा Tongthok तामनि हिम्मा जे नाहारमं बिनि इंखा जे भारतीय जनता पार्टी नाहारमं का डेभलप खायनायनि बागै उन्नयन खायनायनि बागै जे चिनि त्रिपुरानि मुख्यमंत्री मानिक साहानि नेतृत्व चिनि भारतीय जनता पार्टी नि प्रदेशनि BJP नि चिनि राज्य बटाइसिनि नेतृत्व जों तिनिव खा बाक्साके चिनि उन्नयन दिगदातेव जों तिनिव आबुगलाय दं आबुनि बागै बेलायखा खा Tongthok तिनि आरो फाइनाय रंनो आनि मुंखा तो राजेश देब्रमा शिवाजिल डिस्ट्रिक्टनि जेनेरेल सेक्रेटारि चिनि आरो तिनि बुथ छपरि थाके चिनि आरो मण्डलनि सदस्य र चिनि जुब मोर्चा र चिनि महिला मोर्चा जत्तन आरो फाइलाय जों तिनि जागाव माइ खबजा चालायनाय जों तिनि कप्लायनि सालो तो जे चिनि सेकेन्ड द्वितीय सरकार फाइमानि यागलो जों तिनि आरो खा Tongthok लाजे जत्तन हामबाय खुलुम बबो खबजा का तिनि जानो BJP मिसिल नाम मंका तिनि मंका मध्यम गयना मारा मध्यम गयना मारा विलेज नि आन्दर जों तिनि सुदो मध्यम गयना मारा विलेज कमिटि नि आन्दर जों तिनि आरो खलाय